खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि सिगांग्रो सौहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय केशब नोगोराव साफागुरि खख्लाबारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय बड'फा गेजेरथि सोलोंथाइ मावथांखि बे आफादजों बुलुर बादायलायनाय गेलेमु होनाय जादों। बे हाबाफारिखौ बेखेवदों साफागुरि खख्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि पुरनेश्वर गयारी बिथाङा आरो लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों सालबारि जौमा फरायसालिनि बिबुंगोरा डक्टर सानखां बसुमतारी, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हांगामा बर' आरो आथिखालनि मिरु इउपिपिएलनि नेहाथारि मन्टु बर' बिथाङा बाहागो लायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव रायजो-राजाफोरजों लोगोसे माखासे गोनां आलासिफोरा बाहागो लानानै बे बेखेवनाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो। गसाइगाव महकुमा गाहाइ मावख'आव बिपिएफ राजखान्थि हान्जानि 28 नं गसाइगाव एलएसिनि बिजाथि मजेन्द्र नार्जारि जों लोगोसे 29 नं सोनाब कक्राझार बियाबनि बिजाथि रबिराम नार्जारिया इलेकसन कमिसननि आखायाव नमिनेसनलाइ एबा बिजाथि गथायो। बे खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिपिएफ हान्जाया 12 था बिजाथि फसंनायाव 12 था सासेबो देरहासार जाजोबगोन आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव 29 नं सोनाब कक्राझार बियाबनि बिजाथि रबिराम नार्जारिया बुंथियो। बिथांमोना बिपिएफ हान्जानिफ्राय 12 था एमएलए बिजाथि गसंनायाव 12 था मासि देरहागोन होननानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव फोरमायो आरो बिथांमोना मोनसेबो देरहायालासिनो थानाय नङा होननानै बुङो। बिथां रबिराम नार्जारिया बिबुंथि होयो एबा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो। 30 नं सानजा कक्राझार बिधानसभा बिसायख'थि इउपिपिएल दोलोनिफ्राय नरेश इस्लारि बिजाथिलाइ गथायबाय। लोगोसे बिपिएफ दोलोनिफ्राय प्रमिला रानी ब्रह्मआबो मैया 30 नं सानजा कक्राझार बियाबनि जानानै बिजाथि लाइखौ गथायो। बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जानि मोन्नैबो हान्जानिफ्राय नमिनेसन बिलाइखौ मैया गथायनानै होबाय आरो फैबाय थानाय बिधानसभा इलेक्सनावसो मिन्थिसिगोन बबे हान्जाया देरहायो एबा बबे हान्जाया बांसिन भट मोननानै देरहानो हायो। फाथाखुसि बियाबाव बिजेपिनि बिजाथि रन्जित कुमार दास बिथाङा मैया फुंबिलिनि समाव आसामनि बारग' सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै मैया नमिनेसन गथायनानै होबाय। फुंबिलिनि समावनो बिथाङा नमिनेसनखौ गथायनानै होयो। 31 नं सिदली बियाबनि बिपिएफनि दोलोनि बिजाथि चन्द्र ब्रह्मआ मैया गावनि बिजाथिनि बिलाइखौ गथायनानै होबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसाफुरि लकिं मरिं अराम लथ्रा ओनसोलाव बोहैथि दाननि 16 आरो 17 साननैनि हाबाफारि लानानै समखं बिखि देबि ब्रिं कबि फालिनाय आलो गोजोनै जोबनानै थाङो। साननैनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां जानानै थाङो। मेलाया 33 नं बिजिनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय फनिन बर' बिथाङा हारिनि खामानि मावलांनो होननानै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव हाबनानै बिथाङा मैया नमिनेसनखौ गथायनानै होबाय आरो बिथाङा
बयनिबो अनसायनाय मोननानै देरहालांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय।